लोगोफोर आं दायो माबायाव थांनो नागिरदों इम्फालाव थांनो नागिरदों मोनसे बुस्थु लायनो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोन हारसिंनो दै थाबायनानैसो सान्दुंबो जि गोसा थिं थिं थिंलै जोङो दायो आङो दायो थारमाने माबायावहा रेलवे स्टेसन बानायनाय जायगायावहा दङ कम्पानियावहा ओमफ्राय दायो आङो दिनै खामानि गैयाना सुटि बेखायनो आङो सानबाय मा इम्फाल मेन सिटियाव थांनानै मोनसे बुस्थु लायगोन ओमफ्राय बे बुस्थुआनो जाहैबाय दायो आं देखायलांबाय थागोन मा बुस्थु नोंथांमोन मोनोना मोना मोनथिला आरोना थेवबो थांदों आङो नोंथांमोन गासिबो नै नोंथांमोन माइ गायो बिजा नै माइ गोजा माइ गायो बिहाय फोथारसोना समान जायगाया नायलांबाय था होमबा लोगोफोर दे देखायलांबाय थागोन आं लोगोफोर आं दायो नै गारि नेबाय थादों गारि नेदो लोगोफोर गारि फैयाखैना गारि नेगासिनो गारि मोनबाथाय थांसै थांजोबबाय जि हाद्रि फाइनालि आं नुबाय गारिनिफ्राय इम्फाल बाजार बेयो मार्केट गारिफ्रा नुबाय गारि नायलांबाय था नोंथांमोन सब गिदिर दाम नायलांबाय था बे ब्रिज इम्फालाव मोनफैबाय लोगोफोर आङो नै दायो मार्केटाव हाबगोन आङो नोंथांमोन ब्रिजआव थाबायगासिनो मार्केटा नोंथांमोन बेयावहा मोनफैबाय आङो बाजारफ्राबो नै नानि दखानसो सब ना गोरान नोंथांमोननोखौ सब नानिल' गोजा नानिल' दखान बिथिं ना गोरानल' ओरैजायबो नानिसो दखानानो मोनामोनलै दायो नै नायलांबाय था लोगोफोर टाउनाव फैदों आं दिनै मबाइल दखानाव लोगोफोर नै माबा माबि नायसोदों आङो बेखौ लानोसै लोगो आं लोगोफोर